मादैया दाउखियाव दै होलायबाय लेथ्रा जोबफैनाय दाउखि खोजोब खांनानै गाज्रि दाउआबो ओंखायनो लाबाबो बिनो लायाबो बिनोसो सनाफोरनि पाक्का न'आव जानोबो नांगौ जाहैयो नालाय दाउखिबाबो नै दाउखि स्लिमजोबनाय जोबफोर ओमफ्राय मादैया एसे बांसिनाव दै लानानै माबाबो गाज्रि नुयो लेथ्रा नुथारो मानसि फैनाय मा फैनाय दोलो दोला जोबथारनाय रायजोफोर दोलो दोला थ'खाजोब नाहरदो जोंना आलासि गिदिर सानै फैदों रायजोफोर सासे न'निखा सासे आलासि फुङावनो बिमाबो मोनथिया बिफाबो मोनथिया दे रायजोफोर आंनि बियानै आंहाथ' गामियाव नालाय न'आ आंनि बियानै आंनि फंबाय उन्दैनि फिसाजो 3 बोसोर जाबाय नै दाखालि रावबो मोनथिया फुङावनो जों सिखारग्रो मोना फैनानै नै आंनि राजकुमारी बिजायंजों गेलेफैदों नैबे राजकुमारी आंनि आनैयालाय बोरै हाय होनदों नै बेनो हाय होनदो दे रायजोफोरनो दे हेल' होनदो गोगोम होनबाल दे दे होनदो नै बेनो आलासिया जोंना मर्निं नै मालाय साजों बिस्कुटजों जाफैबावबाय आंनि राजकुमारियाथ' राजकुमारिखासै दुगिनो मोनासै मुलिया सिनस्रि सानाय नै जोंहा बै बाहागिनि बिबोनां सिनस्रि सादोंलायनो बिबोनां बिसिया मुलि लांफैदों गेसनि नायदो नै आलासि गिदिरफ्रा जोंना गेसनि मुलि लांफैग्राया नै रायजोफोर साहा लोंनोसै नै मादैया रायजोफोर कापाव लाबाय साहा गोजासो लोङो आङो फुङाव नै आंना सानथ्रि सानैया नै नायदो हनै सानथ्रि सानैया बियायं सियायं बियानै सियानै नैबे बियानै जाबाय बै बियायं जाबाय खारखुमा बोग्रा फार्टिया नै नाहरदो हाय होनदो बयदो आयै आं फिसाखौ बैहाय एसे देरसिन नैबे गोजानिफ्राय नैबे आंनि बिजायंनिफ्राय बैहाय एसे देरसिन बेहा फुरा दाखालि बोसोरथाम जाबाय खय थारिख मोनथाय नभेम्बराव नैबेहा डिसेम्बरावसो बोसोरथाम जागोन होनबाय हाय होनबाय सनाफोर बिसोरखौ लानानैनो जोंहा बिराद सान्थि दे सनाफोर बिसोरजोंसो खुसि जोंना हेपि गथ' गथाय लानानै जयेन्ट फेमिलि गन्डगल सोरांनायनिफ्रायनो लोंनायनि जानायनि मेथाइनि सोरबा माबा मोनजानाय सोरबा माबा मोनजायै बेथ' नै दुगिथारसै जोंना गोजाया लाफा दुगिया लोमजागानानै दे नायद' हनै बोरै मानसियानो गोमाना थाबावबाय बोरै नुबावनांगौ नंगौलै खम नंथ्रा मेथाइ जानाय दसेनो मालाय नैबेथ' खाखुमा फाथिया बिमाया नागिरदों सानैखौबो खोमोर बावबाय नै बिराद गोबायोमोन दे रायजोफोर बियो खुदुमबा आरो केक नुबानो गोबायोमोन आगोलाव दा जेबो नंला नाय मा लिरदों बाहाय नै बेना इबिया बाहायसो इबिया नै बाहायसो सनाफोर बेना नाहरदो ओरै आखाइया बेना गैया मालाय दिदिना नै बेनाबो नै बिसिना फरायनाया बेहाय जोबसै दे नै आरो जाबावलायबाय लावग'आ हासार लांनो नागिरबाय बे फोथाराव हा दं नालाय बेहाय लांसै ट्रेक्टर एवखांजोब्बाय जोंहा दासो आलुनि दुम दाम न'आवनो नै मोसौनि हासार मेरला दं जोंहा ओंखायनो मोसौखौ लायो खस्थ'बाबो हासार नांगौ जाहैयो नालाय
नों दैखांनो हागोन जासिगोन नों लावगौ नारफादो दे दादिजों दाना खिथुआव थानानै देलायाबो नै जोंना हेन्देलानो गैया मारै जाखो साखाया दाखालि बानायनांलायबाय आरो नै हेन्देल गैयि जालायबाय देलाया जोंना नै सानै मावसै नै हामा खाथियाव दाथा लांसिगोन दाना फोथाराव दाखालि ट्रेक्टरजों रोगा होखायाखिसै बिसोरो आंबो बुद्धिखौ बावबाय दे नारफा बैहाय नारखोफा फाथ' बैहाय नारखोफा दे बे सम नारखोफा दे नारखोफा दादिया हाया दे बिसोरखौ नांला लांबाय नै फोथाराव लांसिगोन खिफोर नै जोंहा पनिर एवबाय टमेट'जों जानोसै जोंना फिसाजोआबो मोजां मोनथारो पनिर टमेट' होनबाथाय एवबाय नै फ्राम फ्राम एवनानै टमेट' होनोसै आलु जहल संबाय नै निरामिस नालाय दिनैथ' बृहस्पतिबारनि फुग्लिनोसै दा एसे आलु जहलखौ रायजोफोर नै मादैया ओंखाम जानोसै दहाय टमेट'जों पनिरजों संनो होन्दोंमोन ना रायजोफोर नै दा आलुजों पनिरजोंसो संफिननाय जादों दे रायजोफोर नै फान्थाव बाथोन लाबाय मादैया बानलु बाथोनबो दं ओरैहाय सिङाव बानलु बाथोनबो लाबाय जानोसै दे मादैया स्टार्ट खालामसै ओंखामखौ जानोसैनो नै रायजोफोर सनाफोर खिफोर आलुजों पनिरजों खोथाया उल्थां फाल्थां जादों दे सनाफोर होननाया आलदा संनाया आलदाजों संफिननाय जादों हौवाफ्राबो बाहेरायाव जाबाय गथ'फोरजों हौवाफोरजों बिब' बिबथै लावगा जोंनाथ' गैया बाहेरायावसो थांदों पनिर नांगौ दङ बैयाव दं रांनो हायो नालाय पनिरा दङ आखाइ सुना हरा होननानै मामि बिदिबो नांगौ आखाइ सु ओइ जाखांखै मादैया बानलु बाथोनखौबो गोथाव मोनसोगारदों रायजोफोर पनिरखौबो गोथाव मोनसोगारदों मादैया गोथाव लकेलजों जाबजों पनिराबो जानो बिराद गुरै गोथावथार दे रायजोफोर जेरै दाम एरै खाम होननाया बेनो जाहैबाय फान्थाव बाथोनखौबो गोथाव मोनथारदों मादैया सावनानै सिफ्लेनायबाथाय गोथाव मोनो मामे ओंखाम जाखांखै दाबो पनिर जायाखै फाथ'आ हा आंहा गोथाव मोनो रायजोफोर पनिरखौ नांबावगौ इगिथानबा पनिरा लकेल बानायनाय पनिरनो रायजोफोर 600 थाखा केजिनि पनिरा सनाफोर खिफोर मादैया जाखांसैनो भिडिअखौबो बारा गोबाव खालामला खोमसि खोमसि हरजों जाबदों
मोजां नुवासै दे सनाफोर ओख्रिफोर मादैनि भिडिअ'आबो एसेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।